गसाइगावनि कुसुगाव जारिमिनारि महामाया थानसालियाव सिखाव खावनाय जाथाय। दिनै फुंनि 4 रिंगासोआव सिखाव खावनाय जाथाया जायो। क'क्राझार जिल्ला गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय कुसुगाव जारिमिनारि महामाया थानसालियाव दिनै फुंबिलि 4 रिंगासो समाव सिखाव खावनाय जाथाय जायो। सिखावफोरा थानसालिनिफ्राय 10 फुट आरो 750 ग्राम रुपानि मुकुट लानानै खारखोमायो आरो सिखावफोरनि हानजाया फ्राय 10 लाख रांनि गहेनाफोरखौबो लाना थाङो। पुलिसनि हानजाया जाथाय जानाय जायगायाव थांनानै नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। सीसीटीवी फुटेजाव साथाम सिखावफोरा थाला सिफायनाय, ग्रिल सिफायनायखौ नुनो मोनो। बेनि गेजेराव सासेनि महरखौ रोखा नुनो मोननाय जायो। 24 घन्टानि गेजेराव थानसालि सामलायगिरिया पुलिसखौ दायनिगिरिफोरखौ हमनो आरो थार साजा होनो दाबि खालामो। ঐতিহাসিক মহামায়া মন্দিৰত পুৱা 3:30 বজাত এটা চুৰিকাণ্ড ঘটনা হৈছে। তো তাতে চিচিটিভি ফুটেজত 3জন চুৰি কৰা তাত দেখা গৈছে আৰু লগতে মাৰ অলংকাৰ মুকুট আছিল আৰু সোণৰ অলংকাৰ আছিল। এইবিলাক চুৰি কৰি লৈ পেলাই মোটামুটি 10 লক্ষ টকাৰ অধিক সোণ আৰু ৰূপৰ গহনা আছিল আৰু লৈ পেলাই চুৰি কৰি উঠাও হৈছে। পুলিচ প্ৰশাসন আহিছে, তো স্থানীয় পুলিচ আমাৰ কুচুগাঁৱৰ OC লগতে গোসাইগাঁৱৰ SDPO ছাৰেও আহিছে। তো ইহঁতে ইনভেষ্টিগেশ্যন কৰিছে। তো আমি বিচাৰোঁ যে তো ইহঁতে ভালদৰে ইনভেষ্টিগেশ্যন কৰক আৰু সোনকালে চোৰৰ কৰায়ত্ব কৰিবৰ কাৰণে মই ইহঁতক অনুৰোধ বিচাৰিছোঁ। पूरा क्लियर फोटो, पूरा क्लियर तो फोटो तो बाहर होती है।